वेलकाम टू माय नाफाटी यूट्यूब चैनल आंनि नाफाटी यूट्यूब चैनलाव बयखौबो खेनसे स्राय बरायहरनाय थाबाय। स' दायो आङो माने गोदाव सोराव थानाय बोथोरा ओमफ्राय दायो आङो भैरबकुन्द'आव एसे बेरायहैनो नागिरदों आरो बिसिना माबा माबि बानायथारदोंनो। आं भैरबकुन्द' थांनायाबो ओरैबायदि गोबाव जाबायमोन ओमफ्राय नै दिनैसो थांनो नागिरदों आरो ना गाइसमोन। ओमफ्राय बिब' दं आंजों बिब' जाजों जों ओरैनो बेरायना फैगोन आरो ना स्कुटिजोंनो दसेल' ओरैनो जास्ट ओमफ्रायो गाइसमोन माबा माबि बानायसो गारदोंनो सान्दुंआ जि गोसाथार आं बिसोरनासो रायलायनोसै ओमफ्राय माबा माबि बानायनायखौ नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाथो। आरो सोरथो नुबाव दङ भैरबकुन्द'आवलाय मानसिफोर बिराद देखायहैखाबायना जायगाफोरखौबो। ओमफ्राय दायो आं बिसोरनासो रायलायबाय सान्दुंआ जोबोद गोसा। ओमफ्रायथ' दायो गाइसमोना नायलांबाय थादो ओमफ्राय जों दायो थांगासिनो आरो ना। स' दायो नायलांबाय था आरो गाइसमोन माबा माबि जायो माबा माबि बानायदों बेखौ देखायहैनोसै आङो दे दायो नायलांबाय था। स' दायो जोङो थांबाय थानोसै आरो ओमफ्राय जोङो थाव सोना लाखानोसै जाहाथे लामायाव प्रब्लेम जाया। थाव सोना लाखाबाय ओमफ्रायो नोंथांमोन गाइसमोन गाज्रि मोननाङा माने आंना माथोआ माने थरायदों गगा मोनदों आङो लोमजादोंमोन ना देहाया मोजां नङामोन ओमफ्राय माथोआ आंना एसे बोरैबा जाबाय आरो मिलाया गगा मोनदों नालाय। ओमफ्रायो स' दायो गाइसमोन नोंथांमोन बयबो नायलांबाय थादो। माबा माबि जायगा नुना माबा माबि जायगाखौ आं मिथिया ओमफ्राय थाबोबाय अबेयाव टिकेट दानो मानसिफ्रानो गैया बे लायनो टिकेट डाइरेक्ट थाबोला टिकेट अबे टिकेट लाखायालाय आं इदिनो सानसिगोन जिसिबो खुगा लामाजों थांनो नागिरो फाथावसिरिया एकदम बिराद जाम्बिदा नायखोलायलांबायसो र' गान्दायाव गाखोहैनो आं गान्दायाव माबा गोदान माबा खुलिदोंनो ओमफ्राय निलाजों गोजा खालार नुदोंना नै बियो रिजर्ट मोनसे ओमफ्राय बेहायो माने बांद्राय मोनालांबाथाय बेहाय हर थालांनो हायो आरोना नैबे रुमावहाय खथा दङ सेंग्रा सिख्लाफोर फैनो हागोन आरो बेहायो नैबे रिजर्ट बेखौ रिजर्ट होननाय बोरो मानसिफ्रानो गैया बारा दे स्क्रिनशट खालामनो हायोलै भिडिअ हाबजायो फट' लानांगौ बेयाव बेखौथ' माने गाइसमोना फरायनो दोनखायो आंनि माथोखौ खोनागोन खोनाया जेबो मिथिला खोनायो दे गाइसमोन बेखौथ' मिथिखासै फान्थावसिखौलाय ओमफ्राय नै गारि दोनसै हनै आंना मास्क टाक्स बजोब्बाय आं दा बै दैयाव दसे हाबलांगोन गाइसमोन ओमफ्राय दे दा कल खालामगोन सुइमिं पुल दं आरो
दुगैजायो माने गथ'नि थाखाय आरोना गेदेरफ्राबो दुगैजायो पारमिसन दङ आयौ गोलैबा उल्थासो गाखोबावो गोसोसोना र' गासिबो मैदेर गान्दा रायन' सायन' सेस गान्दायाव गाखोनो मोना मा होनो बायगोन बाया गोदो गाखांनायसो आं दे बिदिनाखौ गोदो माबाखौ जानो ओंखारबायो बेखौलाय मा जालाबाय नुदों नै गाइसमा ओरैहायो बिदिनो जाफैनो हायो वा बिदि लाबाय थानांगौ आरो ओमफ्राय आयौ र' आव गोलैसिगौ गोलैबा र' आं बिदिनो जानांगौ नामा माबा गोदाव सोराव माबा जाबाय दे थ' आं लानो बायो बारा होद गाखानो बिरखोगोनसो मा होनो आके नोंसो गोलै दे नों जरायगोरलाय नङा आं नै नोङो बिरखोगोनसो देलाय आंखौ बिरखो होलाय नों खालाय दे आं खालामगोन आं लाजिबायसो दे एसे नों बिरखो नै फान्थावसो नालाय जेबो रेजें नङा बिरखोलाबायनो नायलाय बिब' आंखौ बिराद बिरखोबाय आंखौ बोख्लायसिना गाहायाव ओंखारदों नङा नों आं जुद्रुमासिगोन गोबां गाहायाव बोख्लायलाय मिन्थिबाय रायजोफोर आं बिखौ सेस जख्लायाव फिसा जानाय ओंखारनाय र' फाला गाहायाव बोख्लायलाय आंखौ बिरखो नालाय गाहायाव बोख्लायना आं रेजें जुद्रु नों आंखौ बिदिनो लागोन सिगांबो लाफै 1 2 3 खिथुवा अनजों लाबानो जाबाय बारा जामारो हान्थु खेरायनांदों ना मादों डेन्जार हौवाला माथो इयो सेस लेथ्रा नांजोब्बाय दे नांथों न'आव थांगासिनो नालाय माथो नोंसोर आंखौ नायबाय थाग्रा ओमफ्राय लाबोसिगोन रावखौलाय आं दे गान्दासो गाखोनांगौ Klappat hakten alla fullfest hela dagen. Egen mjöl från livets grottekvarn. Fullfest hela dagen. गाखोदो जोंनो गोथौ मोनबा दुगैलांगोन आंखौ बोखैलाय बोखैलाय बिदि बोखैलांनानैसो दाङो गावसा हाखौ दे थांसिनाव मोनाबाय नासो नागिरबाय नामा नोंलाय नङा मालाबा साम'सो फिना दोनफैदो आरो जोंहा इयाव ना दंखायो एसे दे नायदो इयाव खनसे नाहरथारा हो खोनाया नाखायाव जेबो नङा इयाव नों गाखोनाया सिन जाबोबाय दै आं बयबो ना जायगायाव बे जायगायाव जोंहा दिनैसो फैदों माने फैबाय थाखायो होमबाबो बे जायगाखौ फैबाय थायो आरो मालाबा ओमफ्राय बे जायगाखौ नायलाङामोन आरो बारा बिराद ब्लगारफोरनियावनो बिराद मोजां मोजां देखायखानाय दङ हायो होमबाबो दा फान्थावसि नालाय सबखादों बयबो देखायखायो ओमफ्राय नै गग्रि गुदुं जाजायो आंनो जाफानोब्लाबो गैया ओमफ्रायो बेखौ मा होनो मिथिबाय नङा आरो आं फैया नों बेबायदि खालामो बे जायगायाव फैनानै नै जोङो दायो न'आव थांफिन नागिरबाय मोनाबाय नालाय गाइसमोन ओमफ्राय जों दायो नै न'आव थांफिन नागिरबाय एसे मोनानासो हाबफैनाय जाबाय ओमफ्राय एसे लेटसो फैखादोंमोन ना जोङो नै दायो माबा आङो आइसक्रिम जादों ओमफ्रायो फैदो दा नोंसोर फोथायनाय नङा आंजों बिब'सो फैफादों जों बिब'जों आंजों फैदों सानैल' जोङो ओरैनो बेरायदों नै ना नै गाइसमोन जों बिब' बिनानावल' नोंना बोरो आइसक्रिमा आइसक्रिम जाबावबाय जों जाबाव